बे समाव मोनसे ब्रेकिं निउज कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव सासे 8 थाखोआव फरायनाय दैयाव गोथै सह मोननाय जादों। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गथ'आ फरायसालियाव उदांस्रि सान फालिनानै दैमायाव दुगैनो थांदोंमोन, नाथाय दैयाव सानस्रिनो हायैलाय दैयाव गबनानै जिउ गोमायो होननानै खौरां मोननाय जायो। आरो मख'जाथावदि कक्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय नावासालि गामिनि थागिबि थमास नार्जारिनि फिसाज्ला आनजेस नार्जारिया फरायसालिनिफ्राय उदांस्रि सान फालिनानै लङा दैमायाव दुगैनानै सानस्रिनो रोङैयाव गावखौ जिउ फोजोबना लायो। थैनाय उन्दै फरायसाखौ रामफलबिल डन बस्क' फरायसालियाव थाखो 8आव फरायमोन होननानै मिथिना मोननाय जादों। आयै फिसा मानो बिदि जाखोलै सथिनोबो आयै मानो बिदि जाखोलै मोनदा खाबायमोन सिसिबाय थब्ल'दो फिसा नंमार फिसा आयै मानो बिदि जाखो आयै फिसा मानो बिदि जाखो आयै नारखो आयै गैला गैला जाला हालामखौ गन्थंजों थैगबाय मानो सानस्रिनो रोङि मानसि मानो दैयाव माबानांगौ गैला जाला गन्थंजों थैगबाय जाला सोर बेलाय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360